हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दङ। आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै गोदान भिडिअआवनो जोंहा सावरायगोन फ्रि फायाराव माखासे इभेन्ट्स फैलायबाय। जोङो बे इभेन्ट्सनि फारसे सावरायगोन। जोङो मा इभेन्ट्सनि फारसे सावरायगोन दिनैनि भिडिअआव? लेभेल आप पास इभेन्टनि फारसे सावरायगोन जोङो। बयबो नुखाबाय जानांगौ लेभेल आप पासाव मा फैदों। जोंहा बेयाव माखासे डायमन्ड फैदों। 190 पेमेन्ट खालामबानो जोंहा 800 डायमन्ड मोनगोन। जोङो बे पेमेन्टखौ माबायदि खालामगोन आरो मोनगोन ना मोना क्लेम खालामनानै जोङो दिनैनि भिडिअआव बेखौनो प्रुफ खालामना नायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था। दानिया आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैयोदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामहर आरो कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो साइडआव थानाय गाथाखौबो थुनानै होबानो जाबाय। आंनि गोदान भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदि। दानिया फैदो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जोङो दानिया फार्स्टआवनो थांगोन, जोङो इभेन्ट्सआव थांसै। इभेन्ट्सआव फैबाय जोंहा नै लेभेल आप पास। जोंहा बेयाव नोंथांमोनाबो बयबो नुखाबाय जानांगौ जोङो बेसेबां डायमन्ड आरो बेसेबां माबा लेभेलाव बेसेबां डायमन्ड मोनगोन। दानिया जोङो पेमेन्ट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आङो। दानिया नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो फार्स्टआवनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिना होदिनि जोङो बेसेबां लेभेलाव बेसेबां डायमन्डखौ मोननो हागोन बायदि। जोङो फार्स्टआवनो फैदिबाय नै लेभेल 2आव जोंहा 200 डायमन्ड फार्स्टआवनो, आरो लेभेल 4आव 50 आरो लेभेल 6आव 50 डायमन्ड आरो लेभेल 8आव 50। जोंहा बिदिनो 50, 20 लेभेल, 25 लेभेल, 30 लेभेलाव जोंहा 200 डायमन्ड। टटेल बेसेबां? 800 डायमन्ड। वाव, मासे मोजां। 190 पेमेन्ट खालामनाय लोगो लोगो जोंहा 800 डायमन्ड। जोंना टप आप खालामोबाबो बेबायदि डायमन्डखौ मोननाय नङा। नोंथांमोनाबो गोख्रैनो खालामना ला आरो पेमेन्टखौ गोख्रैनो खालामदो आरो डायमन्डखौ लादो। 800 डायमन्ड। नोंथांमोनहा उनाव टप आप खालामोबा एसेबां डायमन्डखौ मोननाय नङा। जोंहा गोबां बुस्थु जायफ्रा लानो गोसो दङ, जोंहा डिसकाउन्टआवनो बेसेबां खमावनो होदों। 190आवनो 800 डायमन्ड। दानिया आङो पेमेन्ट खालामनानै नोंथांमोननो खिथादिनि जोङो मोनमारो ना मोनमारा बे डायमन्डखौ। दानिया आं पेमेन्ट खालामसै 190 डायमन्ड। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। स्किप खालामालासिनो नायलांबाय था। आं बाय खालामसै। प्रसेसिं जादों। पेमेन्ट साक्सेसफुल देखायबाय। दानिया मा देखायो नायदिनि जोंहा नै। वाव, जोङो मोनगोन ना मोना? आंनाव दहाय बेसेबां दंमोन? डायमन्डआ 3 दंमोन। दानिया जोङो नायदिनि बेसेबांसिम डायमन्डखौ मोनो, नङा होमबा? नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। फार्स्टआव क्लेम खालामबाय 203 डायमन्ड जाहैबाय आंनाव, आरो लेभेल 4 क्लेम खालामबाय 253 डायमन्ड, आरो क्लेम खालामबाय 6निखौ 303 डायमन्ड, 353 डायमन्ड, 403 डायमन्ड, 453 डायमन्ड, आरो 503, 553, 603, लास्ट 803। वाव, दिनैनि भिडिअ बेसेबां इन्टारेस्ट। जोङो बेबायदि क्लेम खालामनाय आरो उनाव माब्लाबाबो मोनफिननाय नङा। नोंथांमोनाबो गोख्रैनो क्लेम खालामना लादो। लेभेल आप पास आरो लेभेल 41 लेभेल आप क्लेम रिवार्ड। उनाव बेबायदि इमान माबायाव खमाव डायमन्डखौ जोङो मोनगोन ना मोना आसा खालामसै। आंनियाव दायो 803 डायमन्ड दङ। पेमेन्ट खालामनानै नोंथांमोननो खिथाबाय। नोंथांमोनाबो माबाखौ भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। मोनमारदों ना मोनमाराखै आङो प्रुफ खालामबाय। मोनमारो ना मोनमारा। दायो होमबा नोंथांमोनाबो नुबाय, आङो प्रुफ खालामना खिथिबाय आरो डायमन्डखौ मोनमारदों जोङो 190 पेमेन्टआवनो
800 डायमन्ड। दानिया होमबा भिडिअखौ जोङो एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबा खेबसेबाव रिकुवेस्ट खालामहरबाय आङो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालामहर, कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौबो शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो साइडआव थानाय गाथाखौ थुनानै हो। दानिया होमबा जोङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव लोगो मोनफिनगोन।